Halo, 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 halo.
हेल' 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 हाबाफारिखौ जों जागायनो लाबाय। बेखायनो बयखौबो हल सिङाव गाव गावबागाव मासियाव जिरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। हेल' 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 माने बेसे हले
खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो आंनि मुङा रनिका बसुमतारी गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि हाबाफारियाव नुजाफैनो हानाय गासैबो आलासि बिथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै इंखं वेलफेयार ससाइटिजों बानजाय जानाय 2024 मायथाइनि बोसोरनि सुबुं एबा मेन अफ द इयार एवार्ड गथायनाय हाबाफारिखौ दैदेननो खाबु मोननायलाय आं गावखौनो खाफाल गोनां साननानै लायो। गिबियावनो आं इंखं वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि मुस्रि राजेन बसुमतारी सार आरो गासै सोद्रोमाफोरखौ दिनैनि बे मेहेर गोनां मेलखौ खुंनायनि थाखाय साबायखर जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैनि गोथार हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय जोंनि गेजेराव दिनै बर'नि आगोमा फिसा मुंदांखा देंखोगिरि दंफैयो। बिथांनि मुङानो जाबाय डक्टर गोमोथाव बसुमतारी। बिथांखौ आं इंखं वेलफेयार ससाइटिनि जानानै बरायहरनाय जाबाय। बिथांखौ जौस्राङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिथांखौ जोङो इंखं वेलफेयार ससाइटिनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो आखायाव लादों। सारखौ जों दिनै बे गोथार हाबाफारिखौ गावनि सेरजानि मिलौहाब देंखोजों समायनासिन खालामबावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बयखौबो गोबारै आखाइ खबना होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय।
रोजा रोजा साबायखर डक्टर गोमोथाव बसुमतारी सारनिसिम गावनि मिलौदो सेरजानि देंखोजों जोंनि गोसो गोरबोखौ सुग्लायहोनायनि थाखाय आरो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवना होनायनि थाखाय। दानिया जों नैथि हाबाफारिखौ जागायनो आखायाव लादों। बुंथिनाय दंदि अतिथि देवो भव, आलासियानो सासे इसोर बायदि। फै जों दानिया दिनैनि हांख्रायनानै लाबोजानाय आलासि बिथांमोनखौ बरायनानै लागोरनि। बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय इंखं वेलफेयार ससाइटिनि नेहाथारि मुस्रि कमलाकान्त बसुमतारी सारखौ जौस्राङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। सारखौ गांसे आर'नाइजों बरायनो खावलायहरनाय जाबाय। I'm Kamalakanta Bosmontari, the Secretary General of the Bijni Raimal Academy B.Ed College, and now as part imposition on me, given the responsibility or the duty to welcome the guests and our participants, I am proceeding, and from my deep heart, first of all, I welcome our every guest and our awardee and the participants, the chairmen of this college and the pedagogists of this college and their students. First of all, from my deep heart, I welcome everybody warmly to the guests and to our invited guests, the awardee and the participants. Yeah, first of all, I'm going to introduce in the house Sri Rajan Bosumtat, President, Ingkong Welfare Society. Please, on the dais, and welcome him with a Aronai. Then there is among us our respected principal of this B.Ed College, Mr. Devananda Sinha. बयखौबो गोबारै आखाइ खबना होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। Please, with an Aronai. Then we have one guest, respected guest, and we didn't expect him that he could come and present among us. He's our chief guest. He's from Bangladesh. He's a very renowned person, a religious person. His name is Mr. Sushil Jivan Tripura. He's the chief guest, and I request him to come. Please. Then our, what is called in Assamese or Bangla, it is my damoni of this very celebration, of this very festival, of this very program. He is known, but very renowned person, the renowned singer. The young generation may forget him, may not, or do not know him, I think, but he's very
lovely among the older generations and even the cine lovers. And he is known. He is Sri Arun Chandra Narjari, awardee of this year, Man of the Year 2024. बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो खावलायहरनाय जाबाय You compensate us, huh? You help me us. Then another one, a renowned person. She is very famous, she is very loving. She is our idol, a famous singer among the Bodo and others, even in the Assamese. She is Srimati Shulekha Bosumotari. Please, sister, come here. And yes. Then there is another one, invited by us. He is a best social worker and famous and with the district and Chirang as well. He is known. He is our ex-worker, a veteran worker. He was of the Inkong family and Inkong Society, Inkong Welfare Society, and he is Sri Damodar Bosumotari, ex-president of Inkong Welfare Society. Please, Dada. बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय And among us, there is one. He's the brother as well as companion of our awardee. And he's a very respected one. I respect him very much. He's Sri Navakumar Brahmo. I request him to come to dais. And yes. बिथांखौबो गांसे आर'नाइजों सिनायथि होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय Then, among us today, we have invited him as a renowned pressman of the Bisni as well as Sirang district, Mr. Hemant Sharma, President, Bisni Press Club. I request him to come to the dais and accept our बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय Then, you have seen, he visited this very college earlier. She is well known to all, not only in BTC, but in Assam as well as outside Assam also. And he is our respected guest artist, Dr. Gamuthao Bosumotari. He is the advisor of the Cultural Affairs and Cine Board
of BTR. Yes, yes. Give her. बिथांखौ गांसे आर'नाइजों सिनायथि होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। Then among us, there is another one. We respect him, and he is a veteran worker of the Buddha Writers Academy. And he is known. He is Dr. Ranan Chandra Musahari, the respected principal of the Basugao College. I request him to come to the dais and accept our welcome and congratulations. बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बयखौबो गोबारै आखाइ खबना होनो खावलायहरनाय जाबाय। Then among us, we must get him among us because he is our veteran worker, a good member, a good writer, and he is known. He is the vice principal of Borobazar Higher Secondary, Mr. Arun Chandra Musahari. I request him to come to the dais. बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। Then among us, whom we invited him, he must come. I requested him that day that you should come and make us happy. He is known, but Sri Manik Chandra Brahmo, a veteran member of Parasamas, a religious person, a spiritual person, I request him to come to the dais. बिथांखौ गांसे आर'नाइजों सिनायथि होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। Then among us, our lovely friend of Buddha Writers Academy, Sri Samasara Narjari from Ranchaidham. I request him to come to the dais. बिथांखौबो गांसे आर'नाइजों गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। Then we are proceeding to welcome our one good writer, a renowned writer, and a member of Buddha Writers Academy and a member of the managing committee of this college. He is Sri Baidyanath Basumutari. Now he is president of BSS Business Primary Committee. Yes, I request him to come to the dais. बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। Now, I'm going to request Miss Mani Narjari, one of the members of our B.Ed college. I request him to come to the dais and accept our welcome and address. बिथांजोखौ गांसे आर'नाइजों बरायहरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। Then I'm going to request Mrs. Sapna Boru, a veteran worker of Disney Bodo Samas. I request her to come to the dais.
बिथांजोखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। There are a lot among us, but now due to some unavoidable circumstances, we can afford everybody. But not the least, but the last, Mr. Ramosen, the renowned journalist of Disney. I request him to come to the dais. बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। That's also. गासैबो आलासि बिथांमोनखौ गावनि मासियाव जिरायफिननो थाखाय खावलायहरनाय जाबाय। We do have one distinguished. He is Mr. Vicky Mollik, one of the journalists from Disney itself. So I do request him to come forward to the dais, and we are going to present him with an aronai. Yes, come forward. Ladies and gentlemen, we have a very beautiful dance by the students of Remali Academic College, and I would like to request Saya and her group to please come to the stage. Have a huge round of applause for Saya and her group.
you so much, Saya and her group, for the beautiful performance. दानिया जोङो जाय बुब्लिखौ जों नेनानै दंमोन बे समा सफैबायानो दिनैनि गुबै हाबाफारि मेन अफ द इयार एवार्ड गथायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय इंखं वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि मुस्रि राजेन बसुमतारी सारखौ जौस्राङाव फैनानै बान्था गथायनो आरो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बे गोजोन बुब्लियाव इंखं वेलफेयार ससाइटिनि जानानै आं बयनिसिमबो हामलायनाय होयो। दिनै बे हाबाफारियाव जों जर'खायै हांख्रायना लाबोदों बांलादेशनि सासे गेदेमा सुबुं जाय बिथाङा समाज सिबिनायखौनो गावनि जिउ होननानै साननानै लायो मुस्रि सुशील जीवन त्रिपुरा बे हाबाफारियाव जोङो जराखै दिनै मोननो हादों इंखं वेलफेयार ससाइटिया बोसोरनि सुबुं हिसाबै सायख'दों बर'नि देंखो मुलुगाव जर'खा बिहोमा होनाय लोगोसेनो थुनलाइनि थिलि आरो सोलोंथाइ बिथिङाव गावखौहाय जिउनाङै बाउसोमबोनाय सासे गेदेमा सुबुं मुस्रि अरुण चन्द्र नार्जारी बे हाबाफारियावनो जों गोबांसा गेदेमा आलासि हांख्रायना लाबोदों। बे हाबाफारियाव जोंजों लोगोसे दङ आसामनि फोसाव लोगोसे फोरमाय बिफाननि एडिशनेल डाइरेक्टर मुस्रि दीपक कुमार बसुमतारी आसामनि गिबि मन्थ्रिनि फोरमाय आरो फोसावदिं बिफाननि OSD मुस्रि रतन साउद आसामनि फोसावदिं आरो फोरमाय बिफाननि मावफारिया मुस्रि चन्दन सयखिया जोंजों लोगोआव दं। बे हाबाफारियाव जोंनि हाबाफारिखौ मिलौदो देंखोजों सेरजा हुनानै जोंखौहाय गोसो बोनो हानाय हाबाफारिखौ जुरिना होनाय डक्टर गोमोथाव बसुमतारी आरो बे हाबाफारिनि जर'खा आलासि नब कुमार ब्रह्म बे BEd कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर देबानन्द सिन्हा बिजनि प्रेस क्लाबनि आफादगिरि हेमेन शर्मा लोगोसे बे इंखं वेलफेयार ससाइटिनि आगुनि आफादगिरि दामोदर बसुमतारी बयनिसिम जों बयबो मोननो हादों सुलेखा बसुमतारी सपना बर' मणि नार्जारी बिब्दिनो बासुगाव कलेजनि गोरायुं डक्टर रेणु चन्द्र मोसाहारी आं गासैखौबो मुंखौ मख'लिया बयनिसिमबो आंनि हामलायनाय होनाय जादों आरो जर'खायै दा आं जौसाङाव हांख्रायनो सिगां दोङो मुस्रि दीपक कुमार बसुमतारी एडिशनेल डाइरेक्टर DIPR गांसे आर'नाइजों बिथांजों बरायगोन बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरनाय जाबाय गांसे आर'नाइजों जोंनि बरायनायखौ लानो थाखाय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। मुस्रि दीपक कुमार बसुमतारी एडिशनेल डाइरेक्टर DIPR गोजोननाय होदों। बिनि उनाव मुस्रि रतन साउद गिबि मन्थ्रि आसामनि बिनि OSD DIPR बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरदों आरो बिथांखौ जों गांसे आर'नाइजों
बरायनाय जागोन मुस्रि रतन साउद बिथाङा बिजनियाव गावनि गिबिसिन साख्रि मावबिजेन फैदोंमोन मुस्रि रतन साउद थेंक इउ बिनि उनाव जों हांग्रायहरनि मुस्रि चन्दन सयकिया अफिसियेल DIPR गुवाहाटी बिथांखौबो जों हांख्रायहरदों आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो लादों मुस्रि चन्दन सयकिया गांसे आर'नाइजों बरायबाय दानिया जोङो गुबै हाबाफारि फारसे फैबाय थानि इंखं वेलफेयार ससाइटिया 2006 मायथाइनिफ्राय मेन अफ द इयार एवार्डखौ होबोजेनदोंमोन जे जाय सासे गेदेमाया जाय सुबुङा सुबुंथि आरो बुहुमनाङारि सान्थौआव उन जोलैनो थाखाय मोनसे थुलुंगानि नेरसोन जायो उन जोलैया बिथांनि मावनाय दांनाय बिथांनि आइडिय'लजिखौहाय बिथांनि आदर्शखौहाय सोलोंनाय जाहाथे खाबु मोनो बै बानबुंथिखौ बिथा लानानै मेन अफ द इयार एवार्ड होनायनि थांखि लानाय जादोंमोन फैयै फैयै दिनै जोङो 2024 मायथाइनि बोसोरनि सुबुं बान्थाखौ दिनै होनो सिगांदों गिबियाव जोङो 2006 मायथाइयाव बे बान्थाखौ होजेनदोंमोन डक्टर शभा ब्रह्म बिथांनो बिनि उनाव होनाय जादोंमोन बै समनि बड'लेण्डनि गाहाय मुस्रि हाग्रामा महिलारि बिनि उनाव मुस्रि रन्जित शेखर मोसाहारि सासे गेदेमा सुबुं बिथाङा बै समाव गभर्नर जानानै दंमोन मेघालयआव 2009 मायथाइयाव जोङो भुटाननि राजा बै समनि जिग्मे सिंगे वांसुकनो बे बान्थाखौ होदोंमन फादार खुलुमनाय सामि बिथाङा गुबैयै केरालानि आरो नर्थ इस्टआव फैनानै बिथाङा सोलोंथाइनि बिथिङाव मैखोमै बिहोमा दासिम बावगासिनो दङ जों बिथांनोबो 2010 मायथाइयाव होनाय जादोंमोन बान्थाखौ बिनि उनाव सासे लंथाइ खुलि बिथिङाव गावखौ फसंथानाय हरिभूषण ब्रह्म बिथांनो बे बान्थाखौ होदोंमोन दायनिनि हेंथायै जुजिनाय बिरुबाला राभा बिथांनो जोङो बान्था होदोंमोन 2013 मायथाइयाव ट्राइबेल सुबुं आरो बर' हारिनि थाखाय नांथाबनाय राजखान्थि भाबैहाय जुजिनानै बर'खौ मोनसे थामोनथानि लामा होनाय चरन नार्जारि बिथां गेदेमानो होनाय जादोंमोन 2014 मायथाइयाव चाइनिज आइजो जेनिफार लियां बिथांनो बान्था होदोंमोन 2015 मायथाइयाव जे बिथाङा चाइनानिफ्राय आसामाव फैनानै दासिम गोरिब दुखियाफोरनि खामानि मावगासिनो दङ बिथांनो बे बान्थाखौ होनाय जादोंमोन डक्टर प्रफुल्ल महन्त बिथाङा रुंसारिबाय बिथांनो 2014 मायथाइयाव बे बान्था बोसोरनि सुबुं बान्था होनाय जादोंमोन बिथांनि थुनलाइ सोरजियाव ट्राइबेल माहारिनि मुक्तिनि थाखाय लिरनायफोरनि थाखाय आरो आसामनि सासे जोबोर जावरिखांहोनाय मेथाइ खनग्रा जुबिन गार्ग बेनो बान्था होनायनि बेबस्था जादोंमोन 2017 मायथाइयाव बर' थुनलाइ आरो सोलोंथाइयाव मैखोमै बिहोमा बावनाय पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मनो बे बान्थाखौ होदोंमोन 2018 मायथाइयाव बर'नि सासे मैखोम लिरगिरि धरनीधर औवारी बिथांनो बान्था होदोंमोन 2019 मायथाइयाव 2020 आरो 2021 मायथाइयाव बे बान्था होनाया बन्द जादोंमोन कर'ना भाइरासनि थाखाय 2022 मायथाइयाव सोनाब बंग'नि नवीन चन्द्र मण्डल बिथांनो बर' हारि आरो उनसोनाय जाथिनि थाखाय हाबा मावनायनि थाखाय बान्था होदोंमोन 2022 मायथाइयाव आरो थांनाय बोसोराव नेपाल हादोराव थानाय झापा जिल्लायाव बान्थाखौ हैनाय जादोंमोन सासे जापाननि सुबुं मिमासाका इउनिभार्सिटिनि भाइस प्रेसिडेन्ट काजुकि किर्जु
बिथाङा नेपालनि बर'फोरनि थाखाय गोबांथार हाबा मावफैदोंमोन आरो बिथांनि थुनलाइ सोरजि बेफोरनि बायदि बिथिंखौ लानानै बिथांनो थांनाय बोसोराव 2023 मायथाइनि बोसोरनि समाव बान्था होनाय जादोंमोन आरो देग्लाय जिउ नाङै गावखौ देंखो मुलुगाव नांथाब होदों लोगोसेनो थुनलाइनि सोलोंथाइनि बिथिङाव गावखौ मैखोमै बावसोमदों बेबायदि गेदेमा सुबुंखौ जों दिनै बेवहाय रिमेल एकाडेमि कलेजनि बे अडिटोरियामाव बान्था होनो जोङो खाबु मोननाय जादों गिबियावनो बिथां गेदेमानिसिम इंखं फोलेर जानानै गंग्लायै सिबिनाय होदों आरो बिथाङा जे जोंनि बान्था गथायनो सिगांनायाव जोंनि प्रप'जालखौ बिथाङा एक्सेप्ट खालामनो बिनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा हामलायनाय होदों आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै जे इंखं वेलफेयार ससाइटिया बड'लेण्ड इंखं टेलिभिजन आरो सानस्रि बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि मोनसे उदां गौथुम आरो बे उदां गौथुमा इंखं पाब्लिकेशन्सनि मददाव समाजनि बायदिसिना जेंना रांखान्थि सोलोंथाइ समाजखान्थि बेफोरनि फोसाबनायनि बानजायफोर लानायनि गरन्थ दङ दिनै 2024 मायथाइ जों बाबेन होबाय जोङो दासिमाव 18 बोसोर जोङो बे हाबाखौ मावगासिनो दङ उन समावबो बे हाबाखौ मावलांबाय थानायनि मिजिं दङ दिनै बे सुंद' समनि गेजेराव जोङो बे बान्थाखौ फोसावनो हानाय जादोंमोन थांनाय 19 सेप्तेम्बर खालिनो मोनसे जुरि बर्ड दानाय जायो बे बान्थाखौ होनायनि थाखाय आरो जुरि बर्डआ जोंनो सुंद' समनि गेजेरावनो बिथांनि मावनाय दांनायनि सायाव रिसार्च खालामनायनि गेजेरजों बे बान्थाखौ होनांगौनि थाखाय जोंनो प्रप'जाल होदोंमोन 19 सेप्तेम्बर खालाराव जों फोसावदोंमोन डिसेम्बर दानावनो बिथांनो जोङो बे बान्थाखौ गथायगोन होननानै नाथाय बिथांनिबो देहाया असुस्थ जोंबो टाइम होनो हालायाखै बायदि जाहोननि थाखाय जों दिनै फैयै दिनै 18 फेब्रुवारि 2025 मायथाइ दिनै बे गोथार सानाव जों बिथांनो बे बान्थाखौ होनो हानाय जानोसै आं गिबियावनो बे बान्थाखौ होनायनि बेलायावहाय जोंनि माखासे माने मावफारिया बिथांमोनखौ जौसाङाव हांख्राय हरगोन गिबियावनो इंखं वेलफेयार ससाइटिनि नेहाथारि मुस्रि कमलाकान्त बसुमतारी बिथांखौ जौसाङाव हांख्राय हरबाय जाहाथे बेनि प्रिपारेसनखौ बानजायनो हायो बेनि उनाव मुस्रि दामोदर बसुमतारी बिथाङा आगुनि आफादगिरि इंखं वेलफेयार ससाइटिनि बिथांखौ जौसाङाव हांख्राय हरबाय बान्था गथायनायनि बानजायफारि लानो थाखाय मुस्रि नब कुमार ब्रह्म बिथाङाबो जोंनि पेनेल कमिटिनि मेम्बारमोन बिथांखौ जौसाङाव हांख्राय हरदों नब कुमार ब्रह्म बिनि उनाव मुस्रि हेमेन शर्मा बिथांखौ जौसाङाव हांख्राय हरदों बान्था होनायनि थाखाय प्रिपारेसन खालामनो थाखाय मुस्रिमा सुलेखा बसुमतारी बिथांखौबो जौसाङाव हांख्राय हरदों बेनि उनाव डक्टर गोमोथाव बसुमतारी बिथांखौबो जौसाङाव हांख्राय हरनाय जादों मुस्रि सदानन्द दैमारी बिथांखौबो हांख्राय हरदों सदानन्द दैमारी फैबायना बेनि उनाव जों हांख्राय हरनो लादों आनन्दराम औवारी गैयाना बिथाङा सफैथ'वाखै आरो बे डक्टर देबानन्द सिन्हा प्रिन्सिपाल रिमेल एकाडेमि कलेज B.Ed जर'खायै हांख्राय हरदों मुस्रि गलाब बसुमतारी नांजाब नेहाथारि इंखं वेलफेयार ससाइटि मुस्रिमा अनजिमा बर' मेनेजार इंखं पाब्लिकेशन्स प्रिपारेसननि थाखाय गेजेर जायगा दोनदो आलासिनि थाखाय दा बे समावहाय आङो
जोंनि मावफारिया बिथांमोनखौहाय गावबा गावनि आइजेंफोरखौ लानो थाखाय खावलायबाय जाहाथे बान्था होनो खाबु जायो थाब-थाबनो। दा बे समाव जोङो बान्था होनायनि थाखाय प्रिपारेसना अलरेडि जाजोब्बाय। जोङो बे मेन अफ द इयार एवार्ड बान्थायाव मा आगजु गथायगोन बेखौ आं फोरमायनो लुबैदों। गिबियावनो बिथांनो जोङो बिबारनि थफ्ला, बिबार सथा बेजों बरायगोन। बे हाबाखौ मावफुंगोन डक्टर देबानन्द सिन्हा। बिथांखौ खावलायबाय बिबार बे खावलायगोन। बिनि उनाव नब कुमार ब्रह्म आर'नाइ गानहोगोन। सुलेखा बसुमतारी आरो गोमोथाव बसुमतारीमोना बर'नि आर'नाइ गस्ला जोमहोगोन। सार्टिफिकेट गथायगोन दामोदर बसुमतारी। मेमेन्ट' गथायगोन हेमेन शर्मा आरो केस एवार्ड गथायगोन आनन्दराम औवारी। आनन्दराम औवारीनि जानानै आं गथायनाय जासिगोन। दा आच्छा बेयाव जोङो गोरोन्थि जाना बुंनाया गिबियावनो जोङो मेमेन्ट'नि गेजेरजों आर'नाइनि गेजेरजों हाबाफोरखौ जुरिगोन आरो बे आर'नाइनि होनायनि खामानि मावफुंगोन नब कुमार ब्रह्म बिथाङा। आच्छा स' आङो दानिया बान्था मोनगिरि बिथां अरुण चन्द्र नार्जारिखौ जौस्रां फारसे हांख्रायनो सिगांबाय आरो नेहाथारिखौ खावलायबाय बिथांखौ लानानै फैनो थाखाय जौस्रां फारसे। बयखौबो गोबारै आखाइ खबनानै सारखौ बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आर'नाइ बिथांखौ नब कुमार ब्रह्मआ आर'नाइ गांसेजों बरायबाय। दानिया मुस्रिमा सुलेखा बसुमतारी आरो गोमोथाव बसुमतारी सानैजों जयै कट गस्ला जोमहोगोन बर'नि कट गस्ला। आगोलाव लाबो मानसिखौ आगोलथाराव आगोलाव आखाइ खबनाया थाद'नो नाङा लोगोफोर। दे जोबोद गोजोननाय होदों। दानिया सार्टिफिकेट गथायगोन मुस्रि दामोदर बसुमतारी। सार्टिफिकेट गोजोननाय होदों। दानिया मेमेन्ट' रेडि नङा माबानाव आच्छा मेमेन्ट'आ फैगासिनो दङ। दैथुनाव दङ बे मेमेन्ट'आ एवार्डआ। दैथुन बसुमतारी GS रिमेल एकाडेमि कलेज बिथांखौहाय जौस्राङाव हांख्रायहरनाय जादों। दैथुन बसुमतारी आरो लैथोमा बसुमतारी। दानिया जोङो मेमेन्ट'खौ एसे उनाव जों होबाय थादों बिसिम सफैयाखै लाबोबाय सफैबाय। आच्छा मेमेन्ट' जों होनो सिगां दोङो बे मेमेन्ट'खौ गथायगोन बिजनि प्रेस क्लाबनि आफादगिरि मुस्रि हेमेन शर्मा बिथाङा। थेंक इउ। दानिया 25,000 रां बान्था बे मेन अफ द इयार एवार्डजों थाफायो आरो बेनि मोनसे
सिम्बलिक जोङो चेक बानायदों बे चेकनि कपिखौ आं मुस्रि राजेन बसुमतारिया इंखं वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि हिसाबै गथायनो सिगांबाय। बेखिनियावनो जोंनि बान्था मोनगिरि बिथांनो बान्था होनाय खामानिखौ आं फोजोबबाय। बिनि उननि हाबाफारिखौ जोंनि सामलायगिरिया सालायबाय थासिगोन। आं बयखौबो आलासिफोरखौ गावबा गावनि मासि लानो खावलायफिनदों आरो बान्था मोनगिरि बिथांखौ जौसाङाव एसे थाथ'नो खावलायबाय। जों बिथांनि फंनैसो बिबुंथि जों खोनासंगोन आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ अरुण चन्द्र नार्जारिया बर' सावथुन मुलुगनि सासे अलंबार। बिथाङा आलायारन सावथुनाव मेथाइ खननानै आलायारन सावथुनखौ जाफुंसार होनायल' नङा, बर' हारिमुखौ गिबिसिनै सावथुन मुलुगाव गावनि देंखोजों लांनो हानाय जादों। दा बिथांनिफ्राय जोङो बानबुंथि खोनासंगोन आरो बिथाङा दा समावहाय असुस्थ'। आङो बिथांनि पारमिसन लानानै नोंथांमोनाव फोसावबाय जे बिथाङा दा समावहाय लोमजागासिनो दङ। दाखालि बावैसो लास्ट केम' बिथाङा होदों। दा बिनि थाखायनो बिथांखौ आङो जर खालामा मेथाइ खननांगौ होननानै, नाथाय गाव जुदि गावनि उदां गोसोजों खनथारनो होनोब्ला गावनो हगारनानै होबाय। आं हाउसखौ खावलायगोन जे बिथाङा जाहाथे मोजाङै मोजां गावनि देहाखौ लाखिलांनो हायो, बिनि थाखाय भगबाना बिथांनो बोर होयो। जोंनि गेजेराव बिथाङा थांनानै थाबाय थानांगौ आरो बिथांनि बेमारा थाबैनो हामनानै बर' सावथुन मुलुगनिल' नङा, गासै सुबुं हारिनि थाखाय सासे अलंबार जानानै थाथों, आं बेखौ मिजिं खालामगोन। जोङो बेखौनो इसोरनो जों बयबो आरज गाबनि जे बिथाङा गावनि बेरामनिफ्राय जाहाथे थाबैनो मुक्त मोनो आरो सुबुं हारिनि थाखाय खामानि मावनायनि मोनसे खाबुखौ मोनो। गोजोन्थों। गिबि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो अननाय आरो सिबिनायखौ हरग्रोनाय जाबाय। दिनै बे गोथार सानाव खुंफुंनो लानाय इंखं वेलफेयार ससाइटिनि संसदनि दारै खुंफुंनो लानाय बे मेलाव, बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय लेंहरजानाय आलासि, लोगोसे बेवहाय नुजाफैनो हानाय फरायसा फंबाय बिनानाव नोंथांमोन, दा थिननाय बादियै आंखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थिनदों। आसलथे आङो सब खेथ्रआवनो एफा एनैखौ हाजोबो, खिन्थु बे मोनसे स्पिच होनांगौ होनबा आंनि बेहायनो मोनसे उइकनेस दं आरोखि। स्पिच होनायखौ आं बारा रोङा, बेनो मोनसे आरोखि। जाय हक जेखि जादोला, आं बेखौनो जागारफुनाय गथ' गथाय बा फरायसाफोरनि फरायसुलिफोरनि बिथिङै आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जों जखन मानसि जोनोम मोनबायबा, बेनि अनगायैबो आरो जों बर' कुलाव जोनोम मोनबायबा, जोनोमखौ जों बृथा ओरैनो थाङोब्लानो जोंनि हारिनि थाखाय माबाफोर मोनसे कन्ट्रिबिउसन होनो हायो हाया, बेखौ आंनि फारसेथिंजाय आं जुदि बुंनानै लायोब्ला
आं जेब्ला गियान जादों अब्ला आं मोनसे माबा कन्ट्रिबिउसन होलांनो होननानै आं बिदि मोनसे थांखि लादोंमोन। जा हादों हाया बे उननि खोथा। दा बेखौनो आं नोंथांमोनखौबो बुंनो लुबैयो, फंबाय बिनानावखौ जाखारफुनाय गथ' गथायफोरखौ बुंनो लुबैयो, जिबनखौ ओरैनो जिउखौ ओरैनो फेलें दाख्लाय। मानसिनि जोनोमा अनमोल, मोननो थाङा, खेबसेल' मोनो। बे खेबसे जोनोमावनो जेसेबां हागौ जोङो बर'निल' नङा, बर'नि अनगायैबो नों जुदि मानसिखौनो जुदि सेबा खालामनो हायोबा, मानब जातिखौनो जुदि जोङो सेबा खालामोबा माबाफोर कन्ट्रिबिउसननि दारै कनस्ट्राक्टिभ जानांगोन आरोखि, डिस्ट्राक्टिभ नङा। बे थांखिखौ गोसोआव जेब्लाबो लाबाय थानोखौ आं खावलायो आरोखि। नोंथांमोना निश्चय गोसोआव बहुद किसु मिजिं लायो, नाथाय खाबुखौ मोना। सानो जे खाबुखौ सोरबा होगोन, आसलते खाबुखौ रावबो होनांगौआ एसे गोब्राब आरोखि। गावनो खाबुखौ लानांगौ, गावनि पारदर्शिति, गावनि एक्सपार्टखौ गाव दिन्थिनांगौ, होनबानो गाव खाबुआ अट'मेटिक जाखायो आरोखि। नंखायनो आं बेखौनो बुंनो लुबैयो जे माबाफोर जुदि माबाफोर जानो लुबैयोबा, सोलोंनो लुबैयोबा, होमबा नांथाब नाजाबाय था, अब्लानो साक्सेस जायो। बानायखौ नों नागार। बेनो आरोखि। माने आंनि गावनि जिउखौ रुजुनानै बेखौनो आं बुंनो लुबैदों। जेन' उन्दै समनिफ्रायनो आङो बे रेडिअ'आव मेथाइ खोनानानै बर'नि बेबायदिनो मडार्न सं, फक संमोन, गोदो फक संल'मोन नालाय, मडार्न सं बोरै सृष्टि खालामनो हागोन। जोंनि सिगां मडार्न सं होननाय जिनिसा जेबो गैयामोन आरोखि। जोङो मस्ट प्रबाबलि आंखौल' होननानै लानाय जाया, जों ओरै जुदि गसाइगावनिफ्राय अदालगुरिसिम जुदि सानना लायोब्ला, बहाय जोङो मोनसे जारिमिनारि मोनसे रेकर्ड बादि आरोखि। एस फर एग्जाम्पल आं बेखौ होननो लुबैदों जे गसाइगावनिफ्राय जेनेबा आं थाबाय, रामफल बिलनिफ्राय जेनेबा अशक दैमारि थाबाय, आनिफ्राय ओजों फैना बिजनियाव सुलेखा बसुमतारी थाबाय, अशक ब्रह्म थाबाय, ओमफ्राय ओजोंहाय बाक्सायाव मनिन स्वर्गियारि, रजनि स्वर्गियारि, हजोंहाय थाहैबाय मनमति बर'। आसलते गावबागाव गोसोजों गावबागाव देंखो मडार्न सं सुजुदों आरोखि, खिन्थु आगेयाव गैखायामोन। होननो थाङोब्ला बोरैबा जोङो फाइनालि नायबाय जे बर'नि देंखो मडार्न सं सृष्टिया जाजेनहांनायानोसै। जों बेखौ अबयसे मोनसेयाव गोसोआव लाखिदों। मालायखौ आं बुंनो हाया, आंनि बेक्तिगतखौ आं मोनसे गोसोआव लाखियो दे, मोनसे मडार्न सं जानोबा जातिनि सुरखौ गारनानै जुदि रोजाबनांगौबा बे मडार्न सं जाया। माने आं बेखौ मिथिगौ जे सम्भब बेखौ आं बबेबा लेखायाव मोनदोंमोन जे जाति माति, हारि, राव आरो हा, बिनि गन्धथाया बे मेथाइआ बर'नि मेथाइ जानो हाया आरोखि। सुरावनो बर'नि जातिनि गन्ध थानांगोन, हारिनि गन्ध थानांगोन, आरो हानि गन्ध थानांगोन, रावनि गन्ध थानांगोन। बे जुदि गोरोबथा जायोबा होमबासो बेखौसो मडार्न सं होननानै आं सानना लायोमोन आरोखि। अबयसे मडार्न सङा बे मोनसे दिदोम नङा, बे सब समाय बास्लायबाय थायो। दानि जों समाव जि मडार्न सं रोजाबदोंमोन, दा बेखौ सुलेखा बसुमतारी एक्सपार्ट उदाहरन हागौ आरोखि। दा मा टाइपनि बे मेथाइ रोजाबगासिनो दङ, जोंथ' गारबायानो दे। दा आरो जे इयुनाव मा धरननि मेथाइ देंखो फैबावगोन जों कल्पना खालामनो हाया। मथथे ग्लबेलाइजेसन, वर्ल्डनि बे देंखोफ्रा लासैनो मोनसे खौसेयाव फैगोन नामा, मोनसे साननाय फैदों आरोखि आंनाव। जाय हक, आं बारा देहाखौबो एसे असुस्थ' मोनहांबाय, गसंनो हाया जादों। जाय हक बेखौनो खावलायबाय, गथ'फ्रा गावबागाव थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय नांथाब नाजाबाय था। जोबथारनायाव आंनि अननायखौ बयनोबो जासिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनो थाबाय। गोजोन्थों।
गोजोननाय थाबाय सार श्री अरुण चन्द्र नार्जारिनिसिम गावनि मुखुब समनि गेजेरावबो दिनै जोंनि गेजेराव नुजाफैनायनि थाखाय। दानिया आं दिनैनि गाहाय आलासि Mr. Sushil Jiban Tripura. Ladies and gentlemen, we are honored to have today's chief guest, Mr. Sushil Jiban Tripura. He is a social activist from Bangladesh. I would like to invite our chief guest, Mr. Sushil Jiban Tripura, on the stage and say a few words. Sorono Kulumbai. Sabaike namaskar na. Good morning to all. তো আমি তো বাংলাদেশ থেকে এসেছি তো বড় হলেও বাংলা দিয়ে বলবো আপনারা সবাই আসামি কথা পারে তো এই জন্য আমি মনে করি আই এম ওভার শিওর দ্যাট ইউ উইল আন্ডারস্ট্যান্ড মাই বাংলা তো আমি খুব খুশি হয়েছি যে আজকে এংখং ওয়েলফেয়ার সোসাইটির মাধ্যমে এই একটা প্রোগ্রামে আপনারা আমাকে খুবই সম্মানিত করেছেন তার জন্য আমি খুবই আনন্দিত আমি জাস্ট কিছু অল্প করে ইতিহাসটা টানি আমি যখন বয়স হইতে থাকি আমার চিন্তাটা বোঝাটা একটু চেঞ্জ হয়ে যায় আমি মনে করেছিলাম আগে ত্রিপুরারা অরিজিনাল মানে অরিজিন বলে মনে করতাম রুট কিন্তু যখন আস্তে আস্তে আমি এই বড়োদের সাথে মিশি আমি অনেকবার এই একটা বড়ো লেনে এসেছি উডালগুড়ি এই কোকরাঝার টুকরা সব জায়গায় অনেকবার হয়েছি এখন বুঝতে পারলাম যে বড়োরাই আসল মূল মানে বড়ো থেকেই আমরা বাইর হয়েছি কিন্তু আমরা একসাথে ছিলাম যখন আমরা বলি যে এনসাইন এরা আছে না আদিম যুগে আমরাও তখন একটা হতে মনে হয় একটা পরিবার থেকে এরকম বাইর হতে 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 অনেক আমরা এখানে আছি আজকে যে এংখং ওয়েলফেয়ার সোসাইটি আমি এখানে আসতে পেরেছি সেই সূত্র ধরে কোনো এক সময় বাংলাদেশে আমার এক্সাক্ট ইয়ার মনে নাই আপনাদের এখান থেকে বড় অটোনমাস ইয়াতে থেকে লিডাররা গেছেন খাগড়াছড়িতে ভিজিট করতে তখন আমার মনে আছে যে কাম্পা বরুগিয়া তারপরে বিশ্বজিৎ ডাইমারি মনীশ্বর এমএলএ এদেরকে আমি মনে আছে আমি কিন্তু আমার কোনো ধারণাই ছিল না আই হ্যাভ নো আইডিয়া অ্যাবাউট দ্য বড়ো ফ্রম দ্যাট টাইম আমরা আস্তে আস্তে বুঝতে পারছি যে ও এটা তো আমাদের এক জায়গা থেকে আমরা আসছি এক জায়গা থেকে আসছি ওনারা আমার ঘরে গেলেন বিশ্বজিৎ বাবু এখন যিনি স্পিকার আছেন ওনারা আমার ঘরে গেলেন চা খাইলেন এই খেলেন আমি তবু বুঝতে পারি না এটা কি একটা কি জাত এটা আবার বড় কিন্তু এরপরে কি হলো রাজেন্দ্রা এরা এই সাহিত্য টাহিত্য এই সমস্ত কি বলে লেখালেখি নিয়ে তারা আবার শুরু করে দিল এরপর পরে আমিও তখনও বুঝি নাই আমি জিনিসটা তারপরে আস্তে আস্তে আমরা আরও ক্লোজ হতে হলাম আরও জানতে পারলাম এখানে আমার দিদি আছে সুলেখা দি উনি খাগড়াছড়িতে আমাদের প্রোগ্রামে গান গেয়েছিলেন আমাদের ওখানে সুন্দর সুন্দর পর্যটন প্লেস আছে আমি তাদেরকে সেবা করার সুযোগ পেয়েছিলাম আমরা একটা বিহু প্রোগ্রাম হয় আমাদের ওখানে প্রতি বছরে ওই বিহু প্রোগ্রামে আমি অন্ততপক্ষে আমি চেষ্টা করি যেটা আমাদের এই বড়ো কালচারটা এক্সচেঞ্জ হয় আমি সম্ভবত আমি এখন বাংলাদেশ ত্রিপুরা কল্যাণ সংসদ একটা সামাজিক সংগঠন ওখানে আমি একেবারে সেন্ট্রাল চেয়ারম্যান হিসেবে আছি প্রেসিডেন্ট হিসাবে তো আমি থাকার সময় যত পারি আমি
কালচার এক্সচেঞ্জ করার চেষ্টা করেছি। আমরা আর একটা বড় প্রোগ্রাম করতে পেরেছি, সেটা হলো চিটাগাং বলে চট্টগ্রামে। এটা আমরা কি বলে বড়ো ত্রিপুরা রাইটার্স এক্সচেঞ্জ নাকি কি একটা নাম দিছি আমরা, এটা সুবিনিরও আছে। ওইখানে আমরা সবাই অনেকে আছেন এখানে যারা আমার শ্রদ্ধেয় দাদারা আছেন, হ্যাঁ, আমরা সবাই গিয়ে ওটা ওখানে এক্সচেঞ্জ, আমাদের কবিগুলো সব মানে গান বাজনা সব করে একটা আমাদের সম্পর্ক আমরা তৈরি করতে পেরেছি। তো এই সম্পর্ক সবসময় থাকুক, আমি এটা চাই। এই সম্পর্ক তো আমাদের ভিতরে সবসময় থাকুক, আরও আস্তে আস্তে করে আমাদের ভিতরে বিয়ে শাদী, হ্যাঁ, এটা হতে পারলে আরও ভালো হবে আমাদের জন্য সামনের দিনের জন্য। আমি এই অ্যাংখং ওয়েলফেয়ার অ্যাসোসিয়েশন সোসাইটি এটা সম্বন্ধে এত কিছু জানতাম। আমি একবার এসেছিলাম ওনার ওই প্রেসে, এবং ওনার একটা টিভি ইয়াতে আছে অ্যাংখং বলে, এটা জানি, কিন্তু অ্যাংখং ওয়েলফেয়ার সোসাইটি নামে আমি জানতাম না। আজকে এসে আরও অনেক কিছু জানলাম। আমি খুবই অ্যাপ্রিসিয়েট করি, কারণ হলো এই যে একটা সামাজিক সংগঠনের মাধ্যমে, আই থিঙ্ক ইট ইজ নট পলিটিক্যাল অর্গানাইজেশন, হ্যাঁ, ইট ইজ সোশ্যাল অর্গানাইজেশন, আই এম রাইট। এরকম সোশ্যাল অর্গানের মাধ্যমে আমরা আমাদের যে নোবেলগুলো আছে, আমাদের যে সম্মানিত লোকগুলো আছে, আমাদের যে ট্যালেন্ট আছে সোসাইটিতে, ট্যালেন্ট পারসন, ওদেরকে এইরকম অ্যাওয়ার্ড দিয়া অ্যাকনলেজ করা, এটা খুবই দুর্লভ, ইট ইজ রেয়ার। হ্যাঁ, আমরা করি, আমাদের দেশেও আমরা করি, সরকারের তরফ থেকে যারা ন্যাশনাল অ্যাওয়ার্ড পায় তাদেরকে আমরা করি, আমরা বিভিন্ন করি, কিন্তু মেইন অফ দ্য ইয়ার না, মেইন অফ দ্য ইয়ারটা আজকে শুনলাম আপনাদের সমাজ থেকে। মানে কিছুটা কি বলে রাজেন্দ্রকে একটু সম্বন্ধে বলতে হয়, হ্যাঁ, হি হ্যাজ মানে কি বলে ইনোভেটিভ আইডিয়া। রাজেন্দ্র সবসময় ইনোভেটিভ একটা আইডিয়া নিয়ে চলেছে। আমি যে করছি, উনি সারা ওয়ার্ল্ডে ভিজিট করেন এই সমস্ত নিয়ে, অনেক কিছু করেন। আমি কবিও না, বা লেখকও না, আমি জাস্ট একজন সামাজিক লিডার হিসাবে কাজ করি। কিন্তু এই যে আপনারা রাইটার্স একাডেমি করেন, বড়দের জন্য বিভিন্ন সাংস্কৃতিক অনুষ্ঠান করেন, বিভিন্ন গান বাজনা করেন, এইগুলো হলো এই পৃথিবীতে একটা জাতি বা উপজাতি টিকিয়ে থাকার একটা বড় হাতিয়ার। আমাদের সে পুরাতন নিয়ম আমলে তো আমরা কি গান টান শুনতাম, তাই না? কিন্তু এখন এত নতুন যে আমাদের ডক্টর গুমথাও ইয়াটা বাজালেন সুন্দর করে, হ্যাঁ, তারপরে একটা গান নাচ গান হয়ে গেল, এইগুলো মাধ্যমে আমরা পরিচিতিটা লাভ করতে পারি। আমরা যেখানে যাই ওয়ার্ল্ডে আমরা এই পরিচিতি ধরতে পারি। আর আমি বেশি কথা বাড়াবো না, একটা মজার কথা বলে যাই সবার সামনে। অনেকবার এসেছি আমি বড়োল্যান্ডে, বললাম আমি প্রথম দেখায় বড়োদের এই মহিলাদের ড্রেসটা আমার কাছে কীরকম লাগে। হ্যাঁ, আমাদের ত্রিপুরা স্টেট বা অমমু স্টেট বা বাংলাদেশে আমাদের ড্রেস তো দেখছেন আপনারা নিশ্চয়, জাস্ট একটা বলে থামি না, একটা পরে তারপরে উড়না মতো একটা করে, তাই না? আর আপনাদেরটা কি মানে কেন এইগুলো সব পেশাইয়া করে। আমি যখন থাইল্যান্ডে যাই, প্রথমে আমি ওই ডোরিয়ান কিন্তু সব হোটেলে ক্রস আছে, হ্যাঁ, তাই না? ভেরি ব্যাড স্মেল। আমি প্রথম ডোরিয়ান খাইলাম, মানে আমি খাইতে পারি না, এটা কি এরকম লাগে। সেকেন্ড টাইম ডোরিয়ান খাইলাম, একটু ভালো লাগছে। থার্ড টাইম আবার ডোরিয়ান, মানে এটা মানে মিল খাইতেছি, আমি দুধ খাইতেছি না, মানে একটু চাইনাতে গিয়ে যখন ডোরিয়ান খাই ফেলছি আমি কিনে, আর একটা খারাপ হয়ে গেছে যে আমার গ্যাস বাইরে হইতেছে সব ইয়া থেকে, একটা স্মেল, ব্যাড স্মেল। তো যাই হোক, আমি ওই ভালোর দিক দিয়ে আমি একটা উদাহরণ টানতেছি আর কি, প্যারাবল। বড় মেয়েদেরকে প্রথম দেখতে এই ড্রেসগুলো দেখলে আমার কাছে কীরকম হয়। তো সেকেন্ড টাইম যখন দেখলাম,
সুন্দর তো হ্যাঁ থার্ড টাইম দেখলাম ও মা আরো সুন্দর তো হ্যাঁ হ্যাঁ আমি আপনাদের সবাইকে এখানে যত বড় মহিলা আছে মেয়েরা আছে আপনাদেরকেও আমার খুব সুন্দর লাগে ড্রেস পরলে আর যখন আমাদের খাগড়াছড়িতে আপনারা ওই কি কি ড্যান্স একটা আছে ওই করে না হ্যাঁ মরে গেছে আমি হ্যাঁ আমরা তখন থেকে আমাদের ওই ত্রিপুরারা সব শিখিয়ে রেখেছে এটা এখন মাঝে মাঝে অনুষ্ঠান হলে বুড়ো ড্যান্সে করে এটা হ্যাঁ এই করে হ্যাঁ কাজেই আমাদের ভিতরে যে কালচারটা এক্সচেঞ্জ হয়ে গেছে আস্তে আস্তে আমরা আরও সম্পর্ক ইয়ে হবো আমি হ্যাঁ আই উড লাইক টু রিকোয়েস্ট রাজেন্দা হ্যাঁ যে আমাদের যে টাই হ্যাঁ আমাদের যে বন্ধন হ্যাঁ ইট শুড বি কন্টিনিউ ইট শুড বি কন্টিনিউ হ্যাঁ সেজন্য সামনে আরও দেখা হবে হ্যাঁ পারলে আমারে বড় একটা মেয়ে দেন আমার ছেলের জন্য আমার একটা মাত্র ছেলে আমার একটা মাত্র ছেলে সে মনে হয় ওয়েস্টার্নে চলে যাবে হ্যাঁ আমেরিকা অথবা ইউরোপে চলে যাবে আমার কিন্তু দুইটা মেয়েও আমেরিকা এবং ইয়াতে আছে হ্যাঁ বাইরে তো আমার একটা ছেলে 12 পাস করছে আমি একজন বুড়ো কি বলে ইয়া পেতে চাই হ্যাঁ পরিবারে থ্যাংক ইউ সো মাচ থ্যাংক ইউ সো মাচ থ্যাংক ইউ Thank you, Mr. Susil Ziban Tripura, our chief guest, for your valuable words. We are pleasure to have you here. Ladies and gentlemen. दानिया जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ डक्टर गोमोथाव बसुमतारी सारनि मिलौदो देंखोजों फोजोबनो आखायाव लाबाय बेनिखायनो सारखौ जौस्राङाव फैनानै गावनि सेरजानि दिन्थिफुंनायखौ जोंनो दिन्थिफुंनो थाखाय खावलायहरनाय जाबाय जोंनि बे बिजनि बिएड कलेजनि रैमालि बिएड कलेजनि नब्लाङाव नुजाफैनाय गासैबो आलासि आरो फोरोंगिरि आरो फरायसा नोंथांमोन जोंहा देरियै सासे आलासि सफैदों जोंनि हांख्रायजाखानाय आलासि बिथाङा बर' राइटार्स एकाडेमिनि नेहाथारि बिथां आनन्दराम औवारी बिथांखौ आर'नाइ गांसेजों बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय
गोजोननाय थाबाय डक्टर गोमोथाव बसुमतारी सारनि सारखौ दोंसेबाव मेथाइ दामनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय।
रोजा रोजा साबायखर डक्टर गोमोथाव बसुमतारी सारनिसिम बे मेथाइयाथ' जोबोद फेमास जोंनि देंखोनि रानि आयं सुलेखा बसुमतारी जाय मेथाइ खनगिरि बिथाङाबो दिनै बेयावनो दंफैखायो थेंक इउ आयं समायना मेथाइनि थाखाय दानिया जोंनि जोबथा हाबाफारि गासैबो आलासिफोरखौ जोङो फट' सेसननि थाखाय जोंनि स्टेजाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय गिबियाव जोङो हारसिङै मोनसे फट' लाग्रोनि मेन अफ द इयारजों बिथाङा जौसाङाव फैनांगौ लाना फैगोन गाहाय नेहाथारिया आरो बिथांनि बान्थाफोरखौ लाबोजोब बान्थाखौ लाबोजोब एसेस खालामदो जोंनि मावफारिया एसेस खालाम गलाब बसुमतारी एसेस खालाम बिथांनो बान्थाखौ गासैखौबो गथायफैजोब जों मोनसे फट' लाग्रोगोन दाउफ्रि केमेरामेन दाउफ्रि दे आच्छा आङो जनसंजुनि एडिसनेल डाइरेक्टर मुस्रि दीपक कुमार बसुमतारीखौ हांख्रायहरदों बिथाङा जाहाथे बे फैनो थाखाय आरो रतन साउथ बिथांखौबो आं खावलायहरदों डेपुटि डाइरेक्टर डिआइपिआर आं गोरोन्थि दहाय बुंबाय थादों OSD चिफ मिनिस्टार होननानैहाय बिथाङा दा चिफ मिनिस्टारजों गैलिया दा डिआइपिआरआव फैफिनबाय गावनि पस्टआव दा बिथांखौबो हांख्रायहरदों जौसाङाव थेंक इउ दानिया सुशील जीवन त्रिपुरा बिथांखौ हांख्रायहरदों जौसाङाव फैनो थाखाय नै थाथ'बाव र' लाबावगोन सियार होदोंना बेनो थाबावबोदों सुशील जीवन त्रिपुरा आसुन फैखा दे पास दे जाबाय दे दानिया गासै आलासिफोरखौ जौसाङाव हांख्रायहरदों फट' सेसननि थाखाय दे नों थाथ'बाव एसेबाव दे गासैबो आलासिफोरखौ हांख्रायहरदों I would like to request all the guests to come to the stage for the photo session. फैबावदोब्ला all guest सुलेखा बायदेव थेंक इउ सुलेखा बायदेव फैदो सामादा संगदेब फै
थेंक इउ बयनोबो गोजोननाय होबाय दानिया साबायखर बावगोन जोंनि इंखं वेलफेयार ससाइटिनि नांजाब नेहाथारि सदानन्द दैमारि गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिग्रोबाय जोंनि दिनैनि बे बान्था गथायनाय हाबाफारियाव मेन अफ द इयार बान्था गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय बयनिसिमबो खुलुमग्रोबाय गिबि गिबियावनो आङो जोंनि इंखं वेलफेयार ससाइटिनि मानगोनां आफादगिरि राजेन बसुमतारी दिनैनि बे हाबाफारिखौ गाहामै गाहाम जाफुंहोनायाव दैदेनलांनायनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावो लोगोसे जोंनि बे बान्था गथायनाय हाबाफारियाव बान्था आजावनाय बान्था मोनगिरि मानगोनां अरुण चन्द्र नार्जारी सार बिथांनिसिमबो आङो इंखं वेलफेयार ससाइटिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावो बेजों लोगोसे जोंनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैनाय जोंनि मानगोनां सुशील जीवन त्रिपुरा बिथांनिसिमबो आङो इंखं वेलफेयार ससाइटिनि जानानै गोरबोनि साबायखर बावबाय हाबाफारियाव बाहागो लानानै सेरजानि देंखो हुनानै बयखौबो गोजोन होनो हानाय मानगोनां डक्टर गोमोथाव बसुमतारी बिथांखौबो आङो साबायखर बावो माननि आलासि महरै जोंहा दङ बे हाबाफारियावनो बे कलेजनिनो रैमाली बिएड कलेजनि गोरायुं प्रिन्सिपाल डक्टर देबानन्द सिन्हा बिथांनिसिमबो आङो साबायखर बावो मानगोनां दामोदर बसुमतारी सार जोंनिनो इंखं वेलफेयार ससाइटिनि बारग' आफादगिरि बिथांखौबो आङो जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनानै समाय होसिननायनि थाखाय आङो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय जोंनि बे हाबाफारियावनो दङ मानगोनां जोंनि देंखो मुलुगनि देंखोगिरि सोलोंथाइगिरि आब' सुलेखा बसुमतारी बिथांखौबो आङो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय मानगोनां बर' रेबगा जथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी बिथाङाबो गावनि गोनांथार हाबाफारिखौ नागारनानैबाबो जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मदद होनायनि थाखाय आं बिथांनिसिमबो साबायखर बावबाय लोगोसे जोंनि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनाय माननि आलासि नब कुमार ब्रह्म सार बिथांनिसिमबो आङो साबायखर बावबाय जोंनि बिजनी प्रेस क्लाबनि मानगोनां आफादगिरि हेमेन शर्मा बिथांनिसिमबो आङो साबायखर बावो लोगोसे प्रेस क्लाबनि गासैबो सोद्रोमा बिथांमोनाबो फैफादों बेफोरखौबो आङो साबायखर बावबाय बेनि उनाव जोंहा दङ जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय मानगोनां बासुगाव कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर रनेन चन्द्र मुसाहारि बिथांनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावबाय जोंनि हांख्रायनाय बायदियै बिथाङा नुजाफैदों मानगोनां बर' बाजार गोजौसिन गेजेर फरायसालिनि भाइस प्रिन्सिपाल अरुण चन्द्र मुसाहारि बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय मानगोनां बर' समाजनि लोगो नेहाथारि मानिक चन्द्र ब्रह्म बिथांनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय जोंनि मानगोनां सोलोंथाइगिरि सामाचरन नार्जारी बैद्यनाथ बसुमतारी बिथांमोननिसिमबो आङो गोरबोनि साबायखर बावहरबाय बिजनी बागदर हालामनि बर' रेबगा जथुमनि नेहाथारि मानगोनां शंकरदेव गयारी बिथांनिसिमबो
हाबाफारियाव नुजाफैनानै जाफुंहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आलासि महरै दंबावो जोंहा सपना बर' सोलोंथाइगिरि बिथांनिसिमबो साबायखर थाबाय मणि नार्जारि बिथांनिसिमबो गोरबोनि साबायखर थाबाय बे हाबाफारियाव जनसंयोगनि DIPRनि मानगोनां एडिशनेल डाइरेक्टर दीपक कुमार बसुमतारी मानगोनां DIPRनि मावख'गिरि रतन साउथ मानगोनां DIPRनि मावख'गिरि चन्दन सयकिया बिथांमोननिसिमबो आङो इंखं वेलफेयार ससाइटिनि जानानै साबायखर बावो लोगोसेनो बे कलेजनि गासिबो फोरोंगिरि बे कलेजनिनो गासैबो फरायसुला फरायसुलि आरो बे कलेजनिनो गासैबो नन टिचिं स्टाफ जोंनि इंखं वेलफेयारनि गासैबो मावफारिया जेसेबां दङ जायफोर बिथांमोना दिनै बेयाव नुजानानै हाबाफारिखौ मोजां जाफुंहोदों बिथांमोन बयनिसिमबो जोंनि इंखं वेलफेयार ससाइटिनि जानानै आं दिनै गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय बेखिनियावनो आं आंनि साबायखर बावनाय हाबाफारिखौ फोजोबबाय होनना सानबाय गोजोन्थों थेंक इउ गोजोननाय थाबाय सार श्री सदानन्द दैमारिनिसिम दिनै इंखं वेलफेयार ससाइटिजों बानजाय जानाय 2024 मायथाइनि बोसोरनि सुबुं बान्था एबा मेन अफ द इयार एवार्ड गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय आसा खालामो फिन थाबैनो लोगो मोनफिनगोन आं एसेयावनो दिनैनि बे प्रग्रामखौ फोजोबबाय होननानै फोरमायथिनाय जाबाय Once again, thank you for giving me the opportunity.